फाइनालि लोगोफोर बिथारि गारियाव सिखाखोनो माने गामसा गाननानै बाजाराव फैदोंमोन बाजाराव खोमसिथार एकदमबारे मोनालायबाय नै 7टा 8टा जालायबाय गामसा गाननासो फैखादों नै गामसा बै दखानाव मालाबा हाबनांगौ र' एम बाजाराव सोंथ'नानै गामसायानो गुनो आरो फालासो नेबाव लाखिसै गामसायानो गुनो आरो फालासो रख' दादा रख' औ बेसे जाखो फिट ना 10 टाका दे 20 टाका हा फैसा 20 टाका खम दे ठीक दे बे अफिसाव हाबा दे ए अफिसाव हाबदो मानसि दं सासे manu asih itu obesta baik sol sudah sol itu manu asih sol kau ibu tamu nih aku sabi aku sabi nak itu ada aku tahu itu manu नहीं आपका माफी हो गया दूस थारू राज नहीं दाखल ना पंगरे दें एक्स्ट्रा माथा दुबाई कुछ आकर दिखो ना कुछ आकर दोस्तों का ना अरे हाफ खालाम हाफ एक्चुअली खाले नहीं खाली तारने करूँ था टेस्टी है आपका तो जब मटन खाने का मन है इधर से लेता है पारा कुछ ना बोले दुकान लेकिन इधर गाड़ी से आने ना मानेंगे बोरो कहता है बोरो फुसी से बोरो से बात करें बोरो फुसी ले माला उसे बोरो तुम ले रहे लोगोफोर नै माने बुर एवदों आरोना ओंख्रि गैया दिनै पुरा बुरजोंनो जागोन बुरखौ आं बिराद गोथाव मोनो अलरेडि थाखाजोबो आरोना बुर बाराथाय बेखौ माने सिथाबनानै खालामजोबगोन आरोना बानलुआबो इमान गोसो जाखाबाय आरो नैबे बोरमा मुथुन दङ फ्राय एवबाय आरोना बेखौहाय नैबेजों जानोसै एरबाय थानांगौलै मानसिफोर मोजां जायो